सिखावनि आखुआ जेब्लायबो थौले आरो माब्लाबाबो जाफुंसार नङा। मोसानि खुगायाव मै बारसननाय होननाय बायदि नैबे मोनसे जाथाय। खावनायखौ खावनाय जायगायावनो फानफैफिननायाव हमजादों सानै सिखावा। थारैनो मिनिथावाबो बोराबथावाबो नैबे मोनसे जाथाया। बाक्सानि खारिजाबिजनि ओनसोलनिफ्राय दुथां सिखावफ्रा खावना लांदोंमोन बोरमा, दै बोखांग्रा मटर आरो गोबां गोनां मुवा बेसाद। नाथाय खावना लांदोंमोनब्लाबो बारा मुलाम्फा जायाखिसै बै दुथां सिखावफ्रा। बेबादिनो दिनै फुङाव खावना लांनाय मुवा बेसादफोरखौ बै जायगायावनो फानफैफिनदोंमोन साथाम दुथां सिखावफ्रा। नाथाय फाननो फैनाय साथाम दुथां सिखावफ्रा रायजो राजाफोरजों सिनायजायो, लोगोसेनो साथामनि गेजेराव सानैखौ हमनो हायो आरो सासेया खारग'लाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला सिखाव खावनानै लाबोनाय दै दिखांग्रा मटरखौ फाननो फैनाय सिखाव सानैखौ बारपेटा नेपालि बस्तियाव रायजो राजाफ्रा हमनानै जायगानिनो लाबदांगुरि आउटपस्टआव गथायो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, अटि टेक्निशियान। फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सोंना ला।